बिदि बर' मानसिफोरखौ बिदि नुयोबा बिराद दुखु नाङोना गाइस जोंहा ओमफ्राय बे मोनसेया बेसेबां बेयो बेबो 10 थाखा ना बेबो 10 जियानो जा जेसेबां नोंना बेलेग नोंखौ सोर फाननो थिनदों आबौआ ओमफ्राय नोंसिनि आइ बाबा दंना गैया बाबा गैया आइ दङ ना আমার বিবি তো ডিসকাউন্ট দিম বলে কইছি আর মানে এই কইছি আর না पारफ्यूम लाङो पारफ्यूम मा मोनसेखौ लानाय जायो मिथिया एसे दाम गोसा जायो बुस्थुफ्रालाय ओमफ्राय तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिन बरायबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ तो गाइस बिराद गोबाव जाबाय नोंथांमोना एकदम सानफ्रोमबो बेखौनोल' कमेन्ट हरो खानायसिन होननानै तो सान्ति गैया होनलाय जियानो जा दिनै सिनै मारनांसिगोन उपाय गैयाना नङाबा नोंथांमोना सिरि दोनखानाय नंला बायदि मोनबाय आङो तो जियानो जा दिनै हख्लायनांसिगोन खानायखौ दे सिनै मारनोसै नोंथांमोना थिनबाय जेला ना जियानो जा आं दायो थांगोन नावकाटायाव सिगाङावनो खानाय सिनग्रोना फैनि ओमफ्राय बेथिं जोंना थावथाव थुथाव दङ सासेया नै भाया थांना थांना लोगो लादा आं दहायनिफ्राय नै बेखौ माबा खानाय सिन थांनो होनना खिन्थु मानसिया मायावबा बेरायनो थांनोसो लिंगासिनो ओमफ्राय थाङा जागासिनो दा बेरायनो थांनो जियानो जा सिगाङाव खानाय सिनना फैग्रोनि आं मा काटिं होयो नायलायदो खानायखौ दा गाइस जियानो जा दायो मोनफैबाय आङो नावकाटायावनो खानाय सिननो थाखाय ओमफ्राय इसिबांथ' माने गिदिर पार्लारफोराव थांनो हाया जोङो इउनिसेक्स बिउटि सेलनफोराव थांनो हाया मानो होनना बुंबा फैसा थाखानि प्रब्लेम इसिबां खानाय सिननायावनो 300 400 बिदि गारना फैनो हाया आरोना दायो खाथिनि दखानावनो हख्लायनोसै सेलनाव ना मा बुङो गाइस खानाय सिननो थाखायनो एकदम बोराय गस्ला गानना फैखादों दिनै टेनसन गैया स्टाइलखौ नायनोसै माबायदि मानसिफ्राथ' साइज गैया नालाय जायखिजाया होगोन आरो ना मादा हख्लायदो स्टार्ट ना सिनजोबखानोसै बा सिनजोबनानै ओरैनो होना लानोसै आरो नामा बिराद बोरैबा नुयो जोंखौलाय समाया खानाय लाखिबाना थेवब्लाबो लावबाय थानायखौलाय माथो खालामनो सिननो सम मोना ना हाजिरा मावग्रा मानुस सिननायसै गाइस फाइनालि दायो सिनखांबाय माबायदि नुखो मिथिला मानसियाबो एसे मोदोमा फुंदों आंना एसे मानसिफोरा बुंबाय थादों फुंदों होननानै एसे गिदिर नुखाबायना बोरायबायबो खारदो दंबावनो नङा होमबा बुंबाबो जालायासै जेबो जियानो जा खानायखौ सिनबाय आं बोरै नुखो गाइस जाबाय दा एसे भद्र ना थोबायलै बर्थमान न'आव मोनफैबाय दायो गाइस मा होनना बुङो खानाया गुसुं जाबाय एसे देखायनो आंहायनो बोरै नुदों सोंगोन आं एसे नामा मावसो दंजोबो नालाय दाउ अमाया गैलालै गाइस नै खिनाखौ हरबाय मासेबो गैला नै हरजोब्बाय बेखिनाखौ फानबाय ओमफ्राय आरो दंबावो लाखिनाय एक्सट्रा बेखिनाखौ देरोबाथाय खैथा दङ नायदो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 जाना ओमफ्राय बेखिनाखौ देरजोब्बाथाय हरलायगोन नामा माथो बेखिनाखौ लाखिजोबनानै आदार होजोबनानैयाबो जागोन दा गाइस इसिबां बुरजाखो जा माबायदि नुखो खानाया मोजां नुबायना तो गाइस तो गाइस मा होनो सिननो सम मोनाखैमोन दा गस्ला लंपेन्टबो सुनो सम मोनाखै दुनेलनि लेथ्रा जाजोबना दोङो सुनाबो आंनो रावबो बिसोरबो सुना होआ नालाय सेस ओंखायनो जियानो जा दायो दिनै सिनना फैबाय गिबागे सम मोनबाय नालाय खामानि गैयामोन उपाय गैयाना गोरिब मानसि हाजिरा मावनाङो तो गाइस दायो खानाय सानाय सिनखांबाय ओमफ्राय दुगैखांबायबो फ्रेश जाबाय ओमफ्राय तो गाइस दायो जोङो बेरायनो थांसै खानाय सिनखांनायनि आरोना खनसे माने जोंहा बै राहुल टेब्लाया मा होनो साब्रि राइडारा तो बे लिंगासिनो बेरायनो थांनो ओंखायनो थांना फैनोसै एसे सान्दुं गोसा खिन्थु बानायबो मोन्दोंमोन आङो थेवबाबो उपाय गैया आरोना बेरायनो थांनांगोन दा जियानो जा जों फंबायजों आंजों दिनै एकदम गोदाव सोराव आरोना सान्दुं गोसानि मायाव थाङो मिथिया ना सानैजों जेथिं मोनहैयो बिथिं थांगोन जोङो माने बेनि टन थांथां आवाजजों दिनै एसे मानसिफोरखौ सान्थि गैयै खालामनानै सान्दुं गोसायाव आरोना गाइस उपाय गैया आंबो दुलान्दार होनना रायजाखागोन दिनै मिथिखाबाय आं थेवबाबो थांनांसिगोन आरो नामा फंबाय बिसिना माने गप्र'निसो टारगेट खाहैगोन मा होनो बेखौ राइडार नामा थ' मट' ब्लगार गासैबो जियानो जा गावबा गाव इन्टारेस्ट नङा होमबा गाइस जाय जिखौ बानायनो गोसो बानायथोसै एसामिससो होखाबावोलै एसामिससो बाव एसामिससो होखायो
Oh, blogara. Baनलु फानदो? आयो सोर फाननो थिनदों नोंखो? बाजैया फाननो थिनदों आरो नोंखो? ए ओमफ्राय मानो मायाव दं बाजैयालाय मायाव दङ? दखान होदों ना? ए नों फाननो रोङो? हा? थ' आयौ अन्थाव नै गाइस मा होनो बानलु फानगासिनो बिदियाव एसे बोरैबा मोनो आरोना नुबाथाय बानलुआ बेसेबां दामा बेसेबां हा 10 थाखा बे मोनसेयाव 10 थाखा आरोना औ बे फानसेयाव 10 थाखाके फानदों मानसिया जा बेखिनाखौ जोङो बायनानै लांसै मोनसे बे नानिनिफ्राय ओमफ्राय मानो होनबा बिदि बर' मानसिफोरखौ बिदि नुयोबा बिराद दुखु नाङोना गाइस जियानो जा बे बेसेबां 10 थाखाके ल'सो ना 10 थाखाल'सो ना थ' 10 थाखाबा होमबा बेखौ जोङो जायखिजाया जेनेबा मोनसे लाना थांसै मानो होनबा जों बायनायनि नामखौथ' खालामनांगोन ना ओमफ्राय बे मोनसेया बेसेबां बेबो 10 थाखा हा अ बेबो 10 बे आमलुखियाबो 10 थाखाना जों खिन्थु आमलुखु होनना बुङो नोंथांमोना मा बुङो मिथिया दे ओमफ्राय बेबो 10 थाखा होनना बुंदों बेखौबो जियानो जा जेसेबां नोंना बेलेग ए नोंखौ सोर फाननो थिनदों आबौआ ए ओमफ्राय नोंसिनि आइ बाबा दंना गैया बाबा गैया आइ दङ ना ओमफ्राय नोंसिनालाय आइ बाबाबो दंना सानैबो ए जियानो जा गाइस बिसोरखौ नुबाथाय बिदि फाननाय नुबा बिराद बोरैबा मोनो ना मानो होनना बुंबा जों बिदि फाननांबा बोरै मोनगोन सानना नायदो नोंथांमोना फाननाङोबा बोरै मोनगोन बेबायदि जायोबा आरोना आरो बेसेबां उन्दै बिसोरो दा बायदियाव स्कुलाव थांनांगौ फैनांगौ फरायनांगौ जानांगौ लोंनांगौ उन्दुनांगौ जेनेबा बे टाइमाव बेबायदि फाननो गोनां जायोबा बोरैबा जायोना नायदो नोंथांमोना जियानो जा आं बिसोरखौ बोरैबा मोनबाय आंनाव बारा फैसा गैखाया नालाय मेथाइ जानो होना गालांसै आं बिसोरनो एसे दे आंथ' बेखौ बायला जेनेबा बोरैबा मोनलायलाङोना थ' बिसोरो बेखौ फानथों आरो बेखिनानि जिखिना फैसा मोनो बिसोर लांथों नङा होमबा थ' जियानो जा आंथ' ओरैनोसो बेरायनो फैदोंमोन थेवबाबो दानि उन्दै गोजा नालाय मानसिफ्रा थ' मेथाइ जाथों दे आंनाव 50 थाखा खुस्रा दङ आं बेखौ होना गालांसै बिसोरनो दे जियानो जा मेथाइ जागोन दे रावनोबो होनाङा दे बे फाननायनि बुंनाङा नोंसोरो मानो होनबा बेखौ नोंसोरो एक्सट्रा फाननानै बेनि फैसाखौ होबानो जाबाय सोरबा होनो जायोबा दे ओमफ्राय नों बेखौ फैसा एक्सट्रा लाबानो जाबाय मिथिबाय itu 50 di marna nyata red bull sel por kailang galtu fal-falas nege bebe nah kun ki ma ane untuk mai MRP pura kom pabo itu kom pabo aro itu mane bahut kite ase অলপ ডিসকাউন্ট নাকি বহুত ডিসকাউন্ট পাবো আপনি 100 টাকা মান ডিসকাউন্ট পাবো নতুন স্টাইল মানে যোনটো প্রোডাক্ট কিমান দামি আছে কিমান ডিসকাউন্ট পাবো আমার বেবি তো ডিসকাউন্ট দিম বলি কইছি আর মানে ই কইছি আর না पारफिउम लांनि पारफिउम मा मोनसेखौ लानाय जायो मिथिया एसे दाम गोसा जायो बुस्थुफ्रालाय ओमफ्राय आंनो दायो पारफिउम नांगौ पारफिउम नायनोसै मा मोनसेखौ लानाय जायो खिन्थु दामि माने इसिबां दामि नङा जोंनि थाखायनो बहुत दाम जायो जेनेबा 500नि सायावबाथाय बहुत दाम जायोना जोंनि थाखाय बेनो आरोना गाइस जायखिजाया मोनसे लांसै ना मा बुङो ना बुं नोंखौ माबायदि होनदों नोंमोन आंसोलाय आं इनि थाखाय माबासो जाबाय बमा सानदोंमोन सेननि थाखाय आङो फांला इखौ मोनबा आं लांजोबखागोन दे बुं मा मोनसेखौ लानो कनफिउज जादों गाइस स' गाइस इयो कनफिउज जादों आरो ना माने इ हिनजावखाखौबो ओरै नुबाथाय गावनि गार्लफ्रेन्ड गारनानै इसा लागोन नामा होमबा नों जेखौ मोजां मोनो इखौनो लानांगोन ना होमबा स' गाइस इ कनफिउज जादों आरो ना जेनेबा जा राजा मा होनो बा नों सबखौबो लांगोन नामा जेनेबा मोननायबा इदि जादों आरो ना गाइस मोदोमसु होमबा नैखौ मोदोमसु माबायदि जायो माबायदि नैबे बे मोजां आरो ना इखौ आं मोजां मोनदों नों बुंनायखाय लानो नागिरदों आं नैखौ नों मोजां मोनदों नाखाय स' गाइस काया लाबाय आरो ना बेखौ लाबाय आङो ओमफ्राय बेयाव सिङाव मोनसे बुस्थु दंफायो दे फ्रि मा होनो पाउडार ना मा मोनसे फ्रि मोनफादों आरो ना खम लाखियोनो एसे डिसकाउन्ट मोनो आरो ना बेखौनो लाबाय दे आङो पारफिउमखौ ओमफ्राय सिङाव मोनसे बुस्थु फ्रि मोनफादों नोंथांमोना आं देखायनाया माने रेडखौथ' ओरैनो लोंनो होनना लाबो देलाय जेनेबा जेबो प्रम'सन नङा दे बियो पारफिउमा बेनो निला नायनो हागोन नोंथांमोना एसे दामिबो दंसिनोमोन बेनिफ्राय ओमफ्राय खिन्थु आङो सेननि जिथु मोदोमनाय बे मोदोमनायखौ मोजां मोनासै नालाय ओमफ्राय आं बेखौनो लाबाय बेखौनो
बेयो एसे दामानो गोलैबाय थेवबाबो आं प्राइसफोरखौ एसेबां माने खिथाबाय थानो बोरैबा मोनो ओमफ्राय बेजों लोगोसे बे सेनखौ बायनायाव आङो नै मोनसे बुस्थुखौ मोनफादों पाउडार मोनफादों आरो ना माने सेन बायनायाव बेखौ फ्रि मोनफादों नैला स' गाइस इखो गार्लफ्रेन्डनि थाखाय आरो ना इनि आंथ' लाखाया पाउडार लाखाया नालाय आङो गार्लफ्रेन्डनि स' गाइस इखोनो गिफ्ट होसिगोन आरो ना फ्रि मोनफादों बेनो बिराद मोजां आरो ना आंनि थाखाय मोखो इखोनो गिफ्ट हरसिगोन गिफ्टरा गाइस आं बे सेनखौ बायनायाव नै बुस्थुखौ फ्रि मोनफादों पाउडार खिन्थु आं पाउडार लाया नालाय आं गार्लफ्रेन्डनो स' गाइस इखो बायनो थाखाय आंनो नैखो गिफ्ट होदो आरो ना आरो आसा ब्रादारा नैखो बेखौ गिफ्ट होबाय बे जियानो जा बे पारफिउमखौ लाबाय ओमफ्राय नायनोसै सिख्लाफोर खारफाया मोदोमनायजोंलाय स' गाइस इ सिख्लाफोर बिदिथ' जाया थेवबाबो जास्ट पारफिउमखौ नांगौ नालाय गावनि एसे मोदोमनायनि थाखाय थ' आं बेखौनो लाबाय आरो ना पारफिउमा प्रम'सन नङा दे जेबो स्पन्सार नङा बियो जास्ट आं गावनि नांगौनि थाखाय आं बायना लादों आरो ना ओमफ्राय बेजों लोगोसे आंहा पाउडारबो फ्रि मोनफादों बेनि थाखाय बेजों लोगोसे रेड बुलखौ आं मोनबाय बे रेड नोंथांनिफ्राय चलो कंग्रेचुलेसन नामा